लाइभ फोजाबावो माथो इउटुबाव लाइभ होलायनो बेमाबो फैयाखै ओमफ्राय नो होलै हा लाइभ होदोलै इउटुबाव थांदोना थाङा नायलाय नङा आंलै लाइभ फोजोंखादोसो नटिफिकेसन थांदोना थाङा नायलाय लाबोनाय नायथारनि आं ओमफ्राय नैयाव फैयोना फैया नोंनिया जायखिजाया नों आंनि चेनेलाव बोलाय होनबानो रातुल नार्जारि बोलाय लाइभ होनाय नुयोना ओमफ्राय र' नोंनियाव फैयोना फैया नोंनि आं साफायनाया नुजागासिनो दा आं नोंखौ देखायनो दे र' नुदो दा ओमफ्राय नैयाव मानो ओंखारफैयाखै नोंनि माबाया नायनो लाइक होदो नोङो ओइलै इसोराव होमबा लाइक मोनसे फैदो नैबे खर' नायग्राखौ नुयो नाम नुवानो बेयाव गैया जायखिजाया सासे नायदों नालाय मोनसे नोंल' नायगासिनो दा